खुलुमबाय बियो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं खिंखन मुसाहारिया। दिनैनि गाहाय रादाबफ्राव दं। थामथि खोन्दोनि लकडाउनआ दिनैनिफ्राय जागायबाय। हिमन्त बिश्व शर्माया बङाइगावआव फैनानै कर'नानि खौरां लाफैदों। कर'ना भाइरास जानायनि फारियाव भारतआ 15थि जायगासिम दावखोबाय। भारतआव सा 26 बांलादेशी हमनानै क्वारेन्टाइनआव दोनदों। उदालगुरियाव बिस गोनां मैखुन जाना सा 18 जब्रायाव। त्रिपुरायाव सा 14 BSF जवानाव कर'ना भाइरास पजिटिभ। लकडाउननि थाखाय आसामाव साहा दिहुनथायाव 1200 कौटि रां खहा जाबाय। अनलाइन टिकेट नङाब्ला गाखोनो मोना गुवाहाटीआव खारनाय सिटी बासआव। दानिया आबुं रादाब। गिख्रंथाव कर'ना भाइरास एबा कभिड-19 नि थाखाय थामथि खोन्दोनि लकडाउनआ दिनैनिफ्राय आसामावबो जागायबाय। मख'नो गोनांदि थामथि खोन्दोनि लकडाउननि समाव माखासे बिथिंनि सायाव रेहाय होनाय जादोंब्लाबो हरनि समाव कारफिउ फोसावदों। मोनाबिलिनि 6 रिंगानिफ्राय फुंनि 6 रिंगासिम आसाम नाङैनो कारफिउ जारि खालामदों। सुलुङाव मिथिनो मोननाय बादिब्ला थामथि खोन्दोनि लकडाउननि समाव ग्रीन जनआव थानाय गासैबो दखान आरो गलाफोरखौ खुलिनो आरो गारि मटर खारहोनो गनायथि होनाय जादोंब्लाबो कारफिउनि समाव फार्मासि दखाननि अनगायै गंसेबो दखान खुलिनो मोननाय नङा। बेनि अनगायैबो हान्थामेलाखौबो होबथानाय जादों। ग्रीन जनआव थानाय गासैबो सोरखारि आरो बेसरकारि मावख'फोराबो दिनैनिफ्राय 50% स्टाफ लानानै खुलिफिननो हागोन। नाथाय साफ्रोमबो स्टाफ मावफारियाफोरा मास्क गानथारनांगोन। सावस्रि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया दिनै कर'ना भाइरासनि अरेन्ज जन बङाइगाव जिल्लायाव दावबायफैदों आरो कर'ना भाइरासनि बागै सुलाद लाफैदों। बङाइगावआव फैनायाव हिमन्तजों लोगोसे रायजोआरि सावस्रि मन्त्रि पिजय हाजरिकायाबो दंमोन। हिमन्त बिश्व शर्मा आरो पिजय हाजरिका मोना बङाइगावआव दावबायफैनानै जिल्ला सावस्रि बिफान आरो जिल्ला बेंगिरिखौ लोगो हमफैनानै कर'ना भाइरासनि बागै खौरां लाफैयो। मख'नो गोनांदि बङाइगाव जिल्लायाव साननैनि गेजेरावनो 7 सुबुंनि देहायाव कभिड-19 पजिटिभ मोननाया रायजो नाङै सोमावग्लुङो आरो बयखौबो खिख्रंहोदों। बेनि उनावनो बङाइगाव जिल्लाखौ रायजो सोरखारा कर'ना भाइरासनि अरेन्ज जन फोसावनाय जादों। मुलुगनाङै गोसारनाय गिख्रंथाव बेराम कर'ना भाइरास जानायनि फारियाव भारतआ 15थि जायगायाव दावखोबाय। भारतआव कर'ना भाइरास सन्देरजानाया 40,000निबो बांसिनबाय। बे फारियाव आमेरिका जुथाइ हादोरा सेथि जायगायाव दङ। आमेरिकायाव दिनैसिम 11 लाखनि बांसिन सुबुङा कर'ना भाइरासजों सन्देरजाबाय आरो 68,000निबो बांसिन सुबुङा जिउ खोमानांबाय। आमेरिकानि उनावनो स्पेन, इटाली, UK, फ्रान्स आरो जार्मानिया बयनिख्रुइबो बांसिन सन्देरजानाय आरो बांसिन थैनायनि फारियाव लेन्थ्रियै दङ। बेराफारसे बयनिख्रुइ सिगां कर'ना भाइरास सोमजिजेननाय हादोर चीनआ बे फारियाव 17थि जायगायाव थाहैबाय। मख'थावदि कर'ना भाइरासजों दिनैसिम मुलुगनाङै 35 लाखसो सुबुङा सन्देरजाबाय आरो 2.5 लाखसो सुबुङा जिउ खोमानांबाय। जरहाटनिफ्राय थांनाय सा 26 बांलादेशीफोरखौ रबिबारखालि धुबुरी जिल्लायाव हमनानै क्वारेन्टाइन खालामबाय। सुलुङाव मिथिनो मोननाय बादिब्ला भारत बांलादेश हादरनां सिमनाखौ बारलांनायनि थांखि कर'ना भाइरासनि गिख्रंथाव थासारि आरो लकडाउन सोलिगासिनो थानाय समावनो सा 26 बांलादेशी नोगोरारिफोरा जरहाटनिफ्राय गंसे गारि भारा लाना फैदोंमोन। नाथाय बिसोरखौ धुबुरी जिल्ला खुंथाया हमथायो आरो गासैखौबो क्वारेन्टाइनआव दोनहरो। रिपर्टनि बादिब्ला साफ्रोमबो बांलादेशीफोरनाव प्रपार पासपोर्ट आरो भिजा दंब्लाबो सन्देह खालामनाय जादों आरो बिसोरनि पासपोर्ट आरो भिजानि सायाव इनकुवेरि खालामनो धुबुरी जिल्ला बेंगिरिया बिथोन होदों। कर'ना भाइरासनि लकडाउननि समावनो उदालगुरि जिल्लायाव बिस गोनां मैखुन जानानै सा 18 सुबुंफोरा जब्रायाव गोग्लैनाय जाथाया ओनसोलाव सोमोनांहोदों। बे जाथाया जादों उदालगुरि जिल्लानि बेन्दोङाव थानाय बामोनजुलि साहा बागानाव। बिस गोनां हाग्रानि मैखुन जानानै जब्रायाव गोग्लैनाय गासैखौबो टंला सिभिल हस्पिटालाव ट्रिटमेन्ट खालामनाय जादों। रिपर्टनि बादिब्ला बामोनजुलि साहा बागाननि माखासे सुबुंफोरा साखाथिनि हाग्रानिफ्राय सिनाय मोनै बिस गोनां मैखुनखौ खानानै लाबोदोंमोन आरो थांनाय हराव संनानै जादोंमोन। नाथाय मैखुन जानायनि उनावनो उदैनि जेंना आरो खिलाय गोबालाय बायदि देहानि जेंनाजों भुगिनांदों होननानै दिनै फुंबिलियाव मैखुन जाग्राफोरा अजद होदों। मख'नो गोनांदि सनिबारखालिसो सराइदेवआवबो हाग्रानि बिस गोनां मैखुन जानानै नखरसेनिनो 3 सुबुंनि जिउ गोमानांदोंमोन आरो गुबुन सासेया गोब्राब जब्रायाव गोग्लैदोंमोन।
त्रिपुरायाव सा 14 BSF जवानाव कर'ना भाइरास मोनदों। सुलुंनि बादिब्ला कर'ना भाइरास पजिटिभ मोननाय गासैबो BSF जवानफोरा थालाइ जिल्लानि आवमाबायसायाव दैथायजानाय 138 बेटेलियाननि। रबिबारखालि मुंख'जानाय BSF बेटेलियाननि सा 12 जवानखौ कर'ना भाइरास पजिटिभ मोनो। बेनि सिगांनो बे दोलोनिनो 2 जवानाव कर'ना भाइरास पजिटिभ मोनदोंमोन। मख'थावदि साननैसो आवगाय त्रिपुराखौ कर'ना भाइरास उदां जाबाय होननानै गिबि मन्त्रि बिप्लब देब कुमारा सुलुङाव बुंदोंमोन। बबेखानि त्रिपुरायाव कर'ना भाइरास सन्देरजानाय बेरामिया सानैबो हामफिननायनि उनाव त्रिपुरानि गिबि मन्थ्रिया बे बाथ्राखौ बुंदोंमोन। त्रिपुरानि गिबिसिनाव कर'ना भाइरास सन्देरजानाय बेरामिनि गेजेराव गुबुन सासेया त्रिपुरा स्टेट राइफल्सनि जवानमोन। लकडाउन जानायनि थाखाय आसामनि साहा दिहुनथायाव गोबां रां खहा जाबाय होननानै साहा बिफानारिया बुंफोरथिदों। सुलुंनि बादिब्ला आसामनि साहा बागानफोराव साहा दिहुनथायनि खामानिखौ मावनो हायैयाव आरो बेखौ दिहुननानै बायजोआव दैथायहरनो हायैयाव गोबां रां खहा जानांदों। मख'थावदि आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव थानाय साहा बागानफोराव रोजा रोजा सुबुङा साहा दिहुनथाय खामानिजों नांथाबनानै दङ आरो लकडाउन जानायनि थाखाय मावनो हायाखै आरो फालांगि खालामनो हायाखै। जाउनाव लकडाउन जानाय समनिफ्राय दासिम 1200 कौटि रां खहा जाबाय होननानै मिथिहोदों। थामथि खोन्दो लकडाउननि समाव गुवाहाटीआव माखासे खान्थिनि गेजेरजों गं 100 सिटी बास खारहोनो गनायथि होदों ट्रेन्सपर्ट बिफानखौ। सुलुंनि बादिब्ला अनलाइन आरो डिजिटेल आदबनि जोहै टिकेट दाननानै लकडाउननि नेमखान्थि मानिनायनि गेजेरजों बासाव गाखोनो हागोन। बबेखानि अनलाइन नङै टिकेटजों बासाव गाखोनो हानाय नङा होननानै रोखायै मिथिहोखादों। ट्रेन्सपर्ट बिफाननि सुलुंनि बादिब्ला मास्क आरो आखायाव ग्लभ गाननानैसो बासाव गाखोनो हागोन। बेनि अनगाबो गसंनांलायनाय दावबायारि दैखांनो मोननाय नङा। थामहिनबा बासाव 50% दावबायारि दैखांनांगोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।